दिनैहाय जोंनि बे कसुगाव माबा जमदुवार ब्लकनि सिङाव मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन। जयनिं प्रग्राम माने बे जायगानि मानसिफ्रा जायफोर गुबुन पार्टियाव दङ बिथांमोना रिकुवेस्ट खालामबाय थादों जोंबो जयेनाव एसे इउपिपिएलआव हाबनोसै प्रग्राम खालामदो बिदि होननायखाय जोंनि मण्डलनि गासै दैदेनगिरिफ्रा बेखौ खालामदों दिनै आरो बेवहाय दिनै 100 जननि बारा प्राय 120-30 जनसो मानसिफ्रा बेवहाय जयेन लाबाय। जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि खारनानो जाहैबाय परिबर्तन नांगौ ना। गोदो परिबर्तन होनदोंमोन, जथेस्थ' परिबर्तन जाबाय। दा आगोलनि जे सरकारफोर बे आगोल सरकारफोरनियाव गोसोआव मा परिबर्तन बिसिनाव गैया। बिसिना मा सियारल' नांगौ बिसोरनो। जायनि थाखाय दिनैहाय प्रमद बर' बिथाङा जे सिस्टेमेटिक बाहाय खामानि मावगासिनो दं, एथ' मोजां रोखोम खामानि मावगासिनो दं, बेखौबो बुंबाय थायो जे प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो रोङा, जेबो मावनो रोङा। आरे खामानिया जानला मोनला ओरैनो लामायाव माने हा जावनानै लामा खोबानो जागोन नामा? बेवहाय मोजां कुवालिटि लामा जानांगौ। दा दिनै नायदो प्रमद बर' बिथाङा जेरोखोम खामानि मावदों गासै बिराद मोजां कुवालिटि। गोदोफोर जायफोर मावदों हाग्रा मावनायफोर नाय, बेहाय बबेबा माने कमिउनिटि हल नुदों गासै दा मोसौ गुलि, बहाबा बायदिसिना दालां बानायदों बायजोब्बाय, बहाबा गिदिर दालां बानायदोंबा आद्रा मावनानै गैया, बेबायदि जाजोबदों। खिन्थु दिनैहाय प्रमद बर' सारनि जे नाजानाय बेवहाय जेसेखिनि खामानि मावदों खोब गुनगथ खामानि आरो मोजां जादों। आरो बिथांनि सिन्थाया मा जोंनि भबिसत जोंनि जेनेरेसन जे सेंग्रा सिख्ला गोरों मानसिफोरखौ लानानै बोरै जौगालांनो हानाय, बेवहाय बर'निल' नङा गुबुन हारिनि मानसिखौबो गोरों मानसिफोरखौ लानानै जौगाखांनायनि थाखाय पलिसि खालामदों। दिनै बिराद मिसन खालामदों। जोंनि जायगाफ्राव लेखा गोरों गथ'फ्रा गोदाव सोराव बहाबा सोरबा बेंगालर सोरबा चेन्नाइ बहाबा थांनानै गोदाव सोराव जाहैयो। बेफोर मानसिखौ जोंनि जायगायावनो एबजर्ब खालामनानै पलिसि लायोब्ला बिसोर गोदाव सोराव थैनांगोना। जोंनियाव दं गासिबो पलिसि दा नै जोंनि प्रमद बर' बिथाङा लागासिनो दं। बेम्बु मिसन, पिग मिसन, गड मिसन आरो फुड प्रसेसिं बुहुद मा लागासिनो दं, प्रसेसा जागासिनो दं। आरो एबार इलेक्सन जोबनायनि उनाव मोजां सरकार जायोब्ला गोदानै बे खामानिया जागोन आरो दा बेवहाय जुदि माबायोब्ला कमप्लिट जायोबा जोंनि खुनु सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव थांनांनाय नङा, बेवहायनो खामानि मोनजोबगोन। हजों थांनानै 10-15 हाजारनि खामानि मावो, बेवहायनो 20-30 हाजारनि खामानि मावनो मोनगोन। ओंखायनो दिनै जे मानसिफ्रा मोजां मोननाया बेनो प्रमद बर' बिथांखौ। बिथांनि साननाया जोबोद माने मोजां रोखोमै सिन्था खालामदों, गुनगथ सिन्था, गुनगथ हाबा मावनायनि थाखाय सिन्था खालामदों। आरो दिनै नुदों जेसेबां लामा सामा बायदिसिना गासै मोजां समायना रोखोमै जाजोबदों आरो दा ओंखायनो रायजोफ्रा मोजां मोननानै इउपिपिएलआव हाबदों। आरो बयबो बेवहाय हाबनायनि थाखाय आं बयखौबो खावलायदों जाहाथे जों इउपिपिएलआव थानानै खामानि मावनांगोन, इउपिपिएलआव थानानै जोंनि ओनसोलनि जौगाखांनाय खामानिखौ मावनांगोन, जोंनि सेंग्रा सिख्ला गोदाव सोराव जानायखौ जों हमथाना लाखिनांगोन। जोंनि गेजेराव मोजाङै समाज दानाय जौगाखांनाय दानायाव गुबुन माहारिफोरजों लोगो लानानै जों खामानि मावनानै थांनांगोन।